फुंनि जाजेनबाय सारजननि हाबायावहाय ओरैबायदि सानसेया रेस्ट मोनथ'नाय नङा नालाय दाखायनो फुङावनो जाना लाग्रोखानायसै आरो ओरै थांलाय ओरै फैलायनो बरिया गोथाव दङ ने बाजै गोथाव दा नोंनि हाबायाव नोंनो फार्स्ट टाइम जाग्रो जाहैबाय फुङावहाय ने दा फिलिंस माबायदि मोनदों नोंलाय आंखौ बुहुमावनो गैया बायदि मोनदों आं सासे राजकुंग्रि बायदि जानानै सोरगोआवसो दंहैयो बायदि मोनदों बिदि फिलिंस मोनदों मानो होनोब्ला लाइफआव खेबसेल' जोनोम खनसे थैनाय खनसे हाबा खनसे ओमफ्राय सानावबो सोंबायसो माबायदि मोनो सार आरो माथोबाव बेबायदि गोजोननाय गैलिनदां संसाराव जनि एन्ड अनजु दिनैहाय गोथार जुलि आरो ओमफ्राय नैबेयावनो हौवा गोदान हिन्जाव गोदाना जिरायगोन दसेनि उनावनो जायफ्रा बोर सारस्रिगोन बेयावहाय माने बोर सारस्रिलांनो हागोन आरो हौवा गोदान हिन्जाव गोदाननो ओमफ्राय एसे न'खौ देखायनि हौवा गोदाननि न'खौहाय न'आ बिल्डिंसो दै नै नायदो नै ओरैबायदि गोजौ बिल्डिंसो ओमफ्राय आं एसे गाखोलांनायनि नै बेनो आरोना नै बेबायदि आरोखि ओमफ्राय आं गोजौआव थांनायसै हौवा गोदाननि न'यो जनि सारनि न' नै दिनैहाय हाबा जाहैबाय नै बेबायदि आरोखि ओमफ्राय गोजौआव थांबावखानायसै नामा आं थांथ'ला आरो दा बेबायदि आरोखि नै गोजौआवहाय गाखोलांनो साबिसो होदों नामाथाय आं गोजौआव थांथ'ला आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि आमथेखा बालागारियावहाय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दिनैहाय ब्रादार जनिनि गोथार जुलि दा आङो एसे नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायनोसै ओमफ्राय फैलायदो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मैयाहाय बलांगुरि देवथारियावहाय ब्रादार धीराजनि न'आवहाय बेरायदोंमोन बिथांनि गावनि न'आवनो गार्डेनखा गामियावनो नुदों ब्रादार धीराजआ ओमफ्राय गोबां मानसिया मिसआन्डारस्टेन्डिं बुजिदों आरो जोङो साथाम बेरायहैदों जिर' मिलाय ब्रादार B12 ब्रादार ओमफ्राय आं जों साथामजों बेरायहैदों ओमफ्राय बे न'खौहाय गोबाङानो माने ब्रादार जिर' मिलायनि सानदों आरो मानो होनोब्ला बे न'आ ब्रादार धीराजनिसो न' ओमफ्राय जों बे ब्रादार धीराजनि न'आवनो बेरायहैदों ओरैबायदि मोजां ब्रादारा डेक'रेसन खालामनानै दोनदों गावनि न'आवनो ओमफ्राय बेजों लोगोसे जिर' मिलाया माब्रै फैसा मोन्दों बेखौहाय फार्स्टआवनो गावनो खोन्थाखादों आरो ना ओमफ्राय गोबाङानो सोंहरदों आंनाव माब्रै फैसा मोन्दों होननानैहाय ओमफ्राय गावनो खोन्थाखादों बनियाव मोन्दों होननानैहाय बिथांमोना फार्स्टआवनो नायबानो जाबाय अब्लानो बुजिखागोन ओमफ्राय जोंजोंनो लोगो दोलाय बे हिसाबैनो आं एसे सोंनाय जादों आरो गोबाङा सोंहरबावदों दै बेवहाय पिकनिक जानो मोनगोन ना मोना एन्ट्रि फिस लागोन ना मागोन होननानै खिन्थु बियो गावनि बेक्तिगत न'सो ओमफ्राय बेयावहाय खुनु पिकनिक जानो मोननाय नङा जेनेबा जोंबो जास्ट बेरायहैदोंसै आरोखि ना आं बुंजोबनो हाया एन्ट्रि फिस लागोन लाया दा गावनि न' बेरायहैनो गोसोब्ला थांनानैहाय सोंनानैहाय हाबनो मोनगोन ना मोना सोंनानैहाय हाबहैनो हागोन आरो मानसि थाखायो बेयावनो दा बेखिनि आरो ओमफ्राय हाबाखौ नायलांनो हागोन एसे दा नै ओरैहाय आमथेखा जानानै फैनांगौ ओमफ्राय ओरै सिदा दावखोबोयोब्लानो मोनफैयो आरोना नै हाबाया बेयावनो ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे सेल्फि पइन्ट बानायनानै दोनदों ओमफ्राय ओरै दावखोलाङोब्ला ओरैहाय सेसा बाजार मोनहैबाय हबोनो सेसा बाजारा ओमफ्राय सिदा साहा दावखोलाङोब्लाथ' हाजो मावरिया मोनहैबाय दा बिदि आरो ओमफ्राय नैबेयावहाय सेल्फि पइन्ट आरोना मोजाङानो जादों ओमफ्राय नै ओरैहाय माथो सफैजेनबाय नों मा खेबनांगौ ए मानसि लाबोलायबाय इयो खेबग्राफोर गाव आराम थानायस्लायो दा बिदि आरो बिबथिनि हाबा नै ओरैहाय जोंना सफैजेनबाय ब्रादार रनजित मोजां दा खबर सबर औ माने लोगोनिनो हाबा नालाय औ ओंखायनो एसे ओमफ्राय नों नेस्लामा माथिं सिगां लाग्रोनाया बानजायाखै नोंनिया लोगोखौहाय गोसोन मानियासैला माथो खालामनो गावगा लाग्रोबावबाय रा लाबाय ओमफ्राय लोगोनिया दिनैहाय नै औ लोगोनिया दिनै औ दा नै ओरैहाय बेबायदि आरो आं एसे डेक'रेसनफोरखौहाय देखायलांनोसै नै बेवहाय फरायदो जनि नार्जारि उइथ अनजु बसुमतारी आरोना वेलकाम दा फैदो आरो नै आं एसे देखायलांनोसै बेबायदि डेक'रेसन खालामदों आरोना वाव बरियाखा आं खारलायबावबायसो नै होस खारबाय आं नै मावदों नामाब्रा केमेराया होस नै बेबायदि आरो डेक'रेसन बेवहाय माने बेबायदि खालामनानै दोनदों नै माने बेवहाय गेस्ट हाउस जानांगौ आरो मानो होनोब्ला दिनैहाय गोबांथार गिदिर गिदिर फैगोन ओमफ्राय नै आं ओरै हाबलांनि
माने गिर्जायाव लांसिगोन आरोना नै डेक'रेसन खालामना दोनदों बेबायदि फुरा गिर्जा जागासिनो दङ गासैबो जाहाथे मोजां हायो आरो मोजां रोखोमै जाहाथे बे दिनैनि गोथार जुलिया मोजाङै जाफुंनाय बायदि दिनै जोङो बे समाव बयनिख्रुइ सिगां जोङो बिफा इसोरखौ हामबाय होनानै दिनै जोङो इसोरनि मोनसे गोथार जाय हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिसोरखौ लांगोन आरो बे लांनाय समाव दा ओरैहाय रेडि जाबाय नै गिर्जायाव लांसिगोन आरोना ओमफ्राय आं माबायदि डेक'रेसन खालामदों एसे देखायनि नैबेयावहाय बेबायदि बिबारफोरजों समायहोनानै दोनदों आरो जनि एन्ड अनजु आरोना ओमफ्राय नै बेयावहायनो दा जिरायगोन जायफ्रा ओंखाम जाखांगोन हौवा गोदान हिनजाव गोदानहाय बोर सारस्रिनानै थांगोन आरो दा गिर्जायाव लांसिगोन आं सोंलाय फिनलाय खालामथ'ला नेक्स्ट भिडिअ लाबोनो हागौ नै जोंना फंबाय मिडियन मोजां ना मेकआप आर्टिस्ट हिसाबै फैदों दा औ टप ओरैहाय सिस्टार रियामोनिबो मेकआप आर्टिस्ट खालामफैयो ने गोबांथार लिंहरनो हागोन ब्रादारखौहाय कमेन्टआव खालामनानैहाय ना नाम्बारखौ खिन्थाहरनायसै दे खिन्थाहरदो खेबसे 8135066823 सोरनोबा नांगौला औ निस्सय ब्रादारा मेकआप आर्टिस्ट बिराद मोजां आरोना आंनि थाखायथ' फेभरेटखा ब्रादारा औ डान्स मा करिय'ग्राफिबो डान्सबो फोरोङो ओरैबायदि जगाजग लानो हागोन नाम्बारखौथ' मोनखाबाय दा एसे देखायलाङि आरोना नै ओरैबो फुरा ओमफ्राय नै ओरैहाय जाग्रा लोंग्रा माने मा होननांगौ जाखो ओरैहाय ओंखाम जाहोग्रा बानायदों आरोना नै वाव बरियाखा मानो होनना बुङोब्ला साया सायख्लुम गय बागान सिं सिं आरोना आंनिब्लाथ' थुम्बु होजोबनो नाङा नैबेबायदि दोननांगौ आरोना मानो होनना बुङोब्ला बिफां सायानि मजायानो आलादाखा थान्दा जायो आरोना बेबायदि स्क्रिन खोमजोबोब्लाथ' मोजां जाया नै ओरैहाय जाजेनबाय फुंनि ब्रेकफास्ट ओमफ्राय नै ओरैहाय संनाय खावनाय बेबायदि सोलिदों आरोना नै फुरा मा बेदर बानायदों अमा दङ दाउ दङ हिसाब सारा दा फैब्लानो मिथिखागोन संग्राफ्रा संजेनबाय नै नायदो नै फुरा एवजेनबाय औ दाउनो ओरैहाय नै फुरा बेदरना एभेलेबेल मा खालामनाय औ जाख'नो हाले नै आयै मा खालामनांगौ जाखो नै ओरैहाय हाग्राफ्रा हाबाय कफि हाबाय मा हाबाय नै फाटा पार्टि बिदि आरो रे दाउ लकेल फुथारदों ओमफ्राय लोगोसे आं हरै देखायहैबावनि दा लांसिगोन नै गिर्जायावहाय गाजा गोमजा भेमै दौलाय आरोना एसे मोसानांगौब्रा लोगोनि हाबायाव मोसा दा बेबायदिनो लानानै थांबाय आरो गिर्जायाव